दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद मेरुनि मोनसे मावफुं मेल जानानै थाङो। मेलाव गोबां आयदानि सायाव जोङो सावरायदों। सेथियाव DID लिटिल मास्टार सिजन 5 आव देरहाबोनो हानाय नबजित नार्जारी बिथांनिसिम दिनैनि मेलाव जोङो साबायखर बावो आरो बावैसो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि बे मोन्नैबो आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासैबो फरायसाफोरनिसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाम हामलायनायखौ जोङो जासियो। खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे अराजनैतिक संगठन आरो बे हिसाबै जोङो हारि माहारिनि जौगाथायनि बागै गोबां हाबाफोर मावनो थाखाय दिनै मावफुं मेलनि गेजेरजों थांखि लादों। खौसेथि बर' सुबुं आफादा बिसेसके सोलोंथाइ, आबाद आरो गेलेनाय बे मोनथाम बिथिङाव स्ट्रेस होनानै खामानि मावलांनायनि थाखाय मोनसे थांखि दिनै जोङो नाजावनानै लादों। दा बे बागै जोङो खामानि मावगोन आरो बिनि थांखिखौ जोङो फारि फारि सुफुंलांनो थाखाय जिल्ला आरो आनसलिक लेभेलसिम सावरायलायनायनि गेजेरजों थांखिफोरखौ दैथायहरनाय जायो। खौसेथि बर' सुबुं आफादा आफाद नाङैनो आथिखालाव आसामाव सोलिबाय थानाय जि दैबानानि जेंना, बे दैबानानि जेंनायाव दैबानाजों गोफबजानानै थानाय गासिबो रायजो राजाफोरनिसिम जोंनि जि बिथांमोनहा दुखुआव गोलैनानै दङ बिनि थाखाय जोंनि दुखुखौ जों बिथांमोननो फोरमायदों आरो लोगोसे जोंनि आनसलिक आरो जिल्ला आरो मेरुनि गासैबो दैदेनगिरिफ्रा थांनाय समफोराव दैबानानि समफोराव जि रोखोमै रायजोफोरखौ मदद होबाय बिनिख्रुइ बांसिनै आरो मदद होबावनो थाखाय दिनै मावफुं मेलनि गेजेरजों आनसलिक, जिल्ला आरो मेरुनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ जोङो खावलायनाय जायो। बिनि बागैबो जोङो जोंनि गावनि संगठननि खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि जि गायसन सान, बे गायसन सानखौ गुवाहाटी नोगोरमायाव 18 जुलाइआव खुंनो थाखाय जोङो सिद्धांत लादों आरो बे खालिनो हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हानाय बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेन्दोङाव गोलैनाय जायफोर गोरों फरायसा बेफोरनिफ्राय टप 10 सायख'नानै बर' मिडियामनि मेट्रिकआव बर' मिडियामनि टप 10 आरो मास्टार जि सिजन 5 नि बादायलायनायाव देरहासार जाबोनो हानाय नबजित नार्जारी बिथांखौ बरायनो थाखाय जोङो दिनै मेलनि गेजेरजों थांखि लायो। बिनि उनाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ थांनाय कनफारेन्सआव जोङो रायलायनानै थावनिखौ थिग खालामनो हायाखैमोन। दिनै मावफुं मेलनि गेजेरजों जोङो जोंनि जि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ गुवाहाटी नोगोरमायाव जानुवारि दाननि गेजेराव 2023 नि जानुवारि दाननि गेजेराव खुंफुंनो थाखाय थांखि नाजावनानै लानाय जायो। बिनि अनगायै जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि हाबा मावबाय थानाय बिनि सायावबो दिनैनि मावफुं मेलाव मोनसे सावरायलायनाय जायो। सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि हाउसआ दिनै मोनदांथिदों जे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मावनाय, बे मावनाया एसे लासै जादों। बिनि थाखायनो बिथांमोननि मावनायखौ स्पिड आप खालामनो थाखाय जोङो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायनायनि थांखि जोङो नाजावनानै लायो। बेनि अनगायै आसाम सोरखारजों जि सावरायबोबाय थानाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दाबि दुबाफोर, बेफोरनि सायाव सावरायबोबाय थानाय बे खेबनै खेबथाम जोङो जालांबाय। बिनि उनाव बिथांमोनहा जोंखौ खोब थाबैनो लेंबावनायनि बाथ्रा होदों। थ' बिथांमोनहा लेङोबा जोंनि दाबि दुबाफोरनि सायाव जोङो फिन सावरायबावगोन। सावरायनायनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि जि मोनथाय एबा जि मोननांगौ जि फिथाइफोर बेफोरखौ मोनफुंनायनि बागै खामानि मावलांबाय थानो जों खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै खोब सिरियासै सावरायलायनानै थांखि नाजावनानै लायो।